गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। सिगाङावनो खायफा मानसिफोरा ना गावनि स्टेटासखौ हाई दिन्थिनो थाखाय, गावनि स्टेटासखौ लेभेल दिन्थिनो थाखाय, गावनि लिभिं स्टाइलखौ जौसिन दिन्थिनो थाखाय ओरैबायदि मानसि नागिरो जे गावनि जिउनि आंगो लोगोखौ सोरबा गोसोमानो जानो हो, सोरबा बोरायानो जानो होन, सोरबा उमुक थुमुकआनो जानो होन, गावनि लाइफ स्टाइल एबा गावनि लिभिं स्टाइलखौ माने गोजौ दिन्थिनो थाखाय, हाई लेभेलाव दिन्थिनो थाखाय आं नोंनिख्रुइ माहाजोनसिन, आं नोंनिख्रुइ बिलियनारसिन, लाइक डेट। थ' बाथ्राया बेबायदि, बिहाबो सिख्लाया खोमा निग्र' मानसि, गोबां थाखा फैसा खामायो जानांगौ, जोंनि इण्डियायाव दंफायो, भारत हादराव, नङा होमबा? बेबायदि बाथ्राखौ साननानै मा मोननानै गुबुन हादोरनि सेंग्राजों गोसथोलायनानै हाबा जाबाय, जरा जरि जाबाय। थाङै थुङै नै दिनै गुवाहाटीनि माबेबा मस्जिदावलायनो सिखाव खालामनानै दामजागारलायबाय। फेसबुकआव पस्ट होबावलायदों बे गावनि बे जों बर' सिख्लाया, बेजों हाबा जानाय सिख्लाया फेसबुकआव पस्ट होबावलायदों बे आंनि हासबेन्ड नङा होननानै। सिनायखाथारो मानसिफोरा, मेगनानो गैयाना, मानसिफोरा सिनायखाथारो। थ' बेबायदि दाजा, गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनो नाजा, सोलों। गोरोन्थिया जाबाय, आंनि हासबेन्डनिनो जाबाय, जों इयुनाव मालाबाबो बिदि मावफिनला, मोजाङै मोजां खामानि दामानि मावनानै जों आवगायलांगोन होननासो साननांगौ, सोलिलांनांगौ, नङा होमबा? बे मा गावनि हासबेन्डखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय, खोबलानो थाखाय फेसबुकआव पस्ट होबावो मोनसे। ओमफ्राय आङो जिथु आंनि भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेसो आरोना, दा बे हिन्जावनि फारसेसो आं फंनैसो बुंगोन आरो। दा बे हिन्जावा जोंनि बर' हौवामोनब्लाथ' माने बेबायदि नाब्ला नुब्ला हांगार, माने साइकेल टायारनिख्रुइबो गोसोमसिन हौवाखौ बर'मोनब्ला आरोना जोगारथारगौमोन आरो, मुगैगौसोमोन आरोना बियो। नाथायब्ला बाहेरनि नालाय, माने खुनु उन सिगां जेबो आगे फिसे जेबो सानालासिनो बिथाङा माने आं बायदि सोर हायो, आं बायदि माने सोर दंबावो, माने आं माने बर' हौवाखौनो नांलिया, माने आं बिनिख्रुइ आरो साबसिन मोनलिया होननानै बिथाङा माने उन सिगां जेबो मिन्थियालासिनोसो हाबा खालामखो ना बले मा होननानै बुङो बेखौहाय मिन्थिखानानैसो हाबा खालामखो, बेखौ आङो कनफिउस दं आरोना। दा खोथाया बेनो, माने जोंनि बर'मोनब्लाथ' बिथाङा मुगैगौसोमोन नालाय, माने गावखौनो माने अभार स्मार्ट होननानै बुंनांसिगोन आरो जोङो, गावनि एटिटिउडखौ माने अभार दिन्थिनाय होननानै बुंनांसिगोन आरो जोङो। जुदि आगे फिसे जुदि नायनानै हाबा जादोंमोनबा बिनि केपिटेला मोजां जागौमोन, बिथांनि जिथु बेकग्राउन्डआ मोजां जागौमोन। गोबां जोंनि बर'फ्रा माने गुबुन हारिफोरखौ बेबायदि बाहेर देशनि मानसिफोरखौ हाबा खालामनायबो दङ। गुबुननिखौ आं बुंनो थाङा, खिन्थु नैबे जिथु बे जरासेनिखौसो आं बुंदों आरोना। सिखाव मानसिखौ, जोंनि बर' हौवाफोरखौ बा जोंनि बर'फोरखौ जोगारनानै माने खैलानिख्रुइबो गोसोमसिन हौवाखौ बासिलायनानै लानानै गावखौनो माने ससियेल मिडियाफ्राव खुब साननैसो माने अभार स्मार्ट दिन्थिनानै दा थाङै थुङैहाय सिखावसो ओंखारहैबाय आरोना। माने जोंनि मानसिफोरखौ लाजि फोनांनाय बायदि खालामनानै दा गावहासो खुद लाजिनांनाय बायदिसो मोनलायलांबाय आरोना आङो। दा नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट्स खालामबानो जाबाय दे। जोंहा दा जोब्बाय, बेयो जोब्बाय दा। जोंहा फैलायनोसै बै मुलि बेफारिनि सायाव। मुलि बेफारिया दामजाबाय। जाखांफुनाय मुलि बेफारि रानजाय ब्रह्मआ दायो एक्टरनि लामायाव। नोंथांमोना नायनो हासिगोन। आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा
मुलि बेफारिखौ दामदों मानि थाखाय बियो सोरबा सासे सिख्लाखौ ना मानो कमेन्ट पास खालामदोंमोन फानग्रा होनना बियो बेबायदि रावखौ माने बुंदों आरोना बेनिखायनो बेखौ माने माखासे मानसिफोरा दामदों गामियाव मा गामियाव खिन्थु बेखौ मिथिया दामजादों खिन्थु बे क्लियारखा बे होजादों बे क्लियारखा आरो बिनि आखलाबो बांद्रायखादोंमोन माने बियो बैसागो बोथोरनि मेव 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 एवखां सावखां मोनलांबाय थादोंमोनदां माने मोदोमफोरखौ आरोना मानसिफोरा खायफा मोजां मोजां बाथ्राखौ बुंहरो बै कमेन्ट सेक्सननिफ्रायबो एसे बाथ्राफोरखौ सोलोंना लानांगौ मिथिना लानांगौ बुजिना लानांगौ मानसिफोरा मा साजेसन हरदों खिन्थु बिनिया केरेक्टारा गाज्रि आरोना बे मानसिनिया बे मुलि बेफारि ना सुमा बेफारि बिनिया केरेक्टारा गाज्रि जा नुबोगासिनो दङ बिनिया फार्स्ट भिडिअ'आनो माने गाज्रि सोदोबजोंसो बियो भाइरेल जाखानाय नोंथांमोना नुदोंना नुवाखै गाज्रि सोदोब जाय सोदोबखौ बर' राव बुंजाथारा ससियेल मिडियानि गेजेराव खासिफोरनि थाखा फैसा साननायनि फैसानि इसिबां गाज्रि सोदोब गोलैयो जों बर' रावजों बै सोदोबखौनो माने ब्रा ब्रा बुंथारनानै माने बियो भाइरेल जानाय मानसि गाज्रि सोदोबजोंसो माने भाइरेल जाखानाय बे मानसिया मोजां सोदोब मोजां गुन मोजां आखु मोजां टेलेन्टजों माने बियो भाइरेल जायाखैथ' गाज्रि सोदोबजोंसो भाइरेल जाखानाय नोंथांमोना नुवाखै खासि हिल्सआव थांनानै मा गाज्रि रावखौ माने साननानै बुंखो बिसोरनि थाखाय दे 100 रां जाबाय जों बर'फोरनि थाखायथ' नों मिथिखाथारो बे सोदोबा जों बर' समाजनि थाखाय गाज्रि ना बर' रावाव गाज्रि होननानै मिथिखाथारो खिन्थु बे सोदोबखौ माने बियो फेमनि थाखाय फलोवार्सनि थाखाय बुंदोंमोन माने बियो मोनबारि दाव बारिलांबाय थादोंमोन खिन्थु मोनाबारिबाय दिनै बैसागोआव दांजाबाय खावलायाव मोजांबो जादों गन्थंबो दोला होनांगौमोन एसे आंनिबाथ' भारा नङा गन्थं दोला होनांगौमोन एसे ओमफ्राय फिखुंफोराव एसे थाफ्लिफोराव एसे मानजिनोबा मोजां जागोन खुग्लुब होनानै जोंनिया बिदिसो दा खोथाया जाहैबाय आङो बिथांनि जिथु बिहेभियार बिथांनि जिथु केरेक्टारखौ आङो एसे मोजां मोनखाथारलामोन आरोना दाख्लैबो बावखुंग्रि हाजोआव गोबाङा गोबां रोखोमनि कन्टेन्ट बानायदों गोबाङा माने अनेक रोखोमनि भिडिअफोर बानायदों नाथायब्ला बिनिया मोनसे आलादा रोखोमै माने समाजारि बिजोङाव नायथाव जायै भिडिअ बानायनानै बिथाङा माने ओरैबायदि माने मोनसे अपमान गावखौनो माने एसे दुस्तामि होननानै दिन्थिनानै लानाय जाखादों बेनिखायनो आं बिथांखौ माब्लाबा सानसे समाव गाब्रगोन होननानै आं भिडिअबो बानायखादोंमोन आरोना नाथाय आं आपलड होआखैमोन फेसबुकआवहाय मालायजों कन्ट्रभार्सि जानो आं बायोखाय दा भिडिअखौ नोंथांमोनाबो एसे नायनानै लादो आरो बिनि माखासे सिगांनि काहिनि जिथु माबाफोरखौ एसे गोसोखांदो बिनि दुस्तामिफोरखौ आरोना सिगांबो सोरजोंबा मा मुलि फाननो थांनायाव उमुक थुमुक खनजिथामोनजों एसे भाइरेल जाखांखाबायमोन ना आरो नै दायो माने रियेलावनो माने एकदम गाज्रियै भाइरेल जाबाय आरो भिडिअखौ नायनानै लादो नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय खुलुमबाय